सिमेन्ट सापरि फरायसालिमानि बिबुंगोरा धनेश्वर नार्जारिया गावनि थुनलाइ बिजिरनायनि नैथि बिसान बिजाबखौ दिनै बेखेवबाय। धेमाजि जिल्ला सिमेन्ट सापरि फरायसालिमानि बर' बिफाननि बिबुंगोरा धनेश्वर नार्जारिया दिनै गाव लिरनानै दिहुननाय थुनलाइ बिजिरनाय नैथि बिसान बिजाबखौ बेखेवदों। बे थुनलाइ बिजिरनाय नैथि खोन्दोनि बिजाबखौनो बेखेवनानै होदों सिमेन्ट सापरि फरायसालिमानि असमिया बिफाननि बिबुंगोरा प्रमद हन्दिके बिथाङा। मख'नो गोनांनि थुनलाइ बिजिरनाय नैथि खोन्दो बिजाबखौ बिबुंगोरा धनेश्वर नार्जारि बिथाङा डिब्रुगड़ मुलुग सोलोंसालिनि डिग्री थाखोनि ब्रैथि सेमेस्टार थाखोनि थाखाय दिहुननाय जादों। मोनसे मेहेरगोनां हाबाफारिजों बे नैथि बिसान बिजाबखौ बेखेवनाय जायो। हाबाफारियावनो बाहागो लाबावो फरायसालिमानिनो गुबुन गुबुन बिफाननि बिबुंगोराफोरा। थुनलाइ बिजिरनाय नै खोन्दोखौ असमिया डिपार्टमेन्टनि प्रफेसार प्रमद हन्दिकै बिथांखौ बेखेवनाय जादों आरो लोगोसे बेवहाय कृष्ण भुजेल आरो भुपेन संक्रां सानै बिथांमोनाबो दंफायोमोन। बे बिजाबखौ आङो थुनलाइनि सायावनो फसंनाय जादों आरो बियो डिग्री थाखोनि बि थाखोनि 4th सेमिस्टाराव सोलिगोन। फरायसाफोरखौ आङो बेखौ गांफा गांफा बायनानै फरायनानै आनजाद होनो थाखाय खावलायनाय जादों। दा बे बिथिङावथ' नंगौआनो सैथो जे जोंनि बर' थुनलाइ लिरगिरिफ्रा एसे बांबोनो हमबाय, नाथाय फरायग्रायासो दासिमहालागै बाङाखै बा दासिमबो खम जानानै दं। दा बेनिखायनो आं खावलायो जे फरायगिरिफ्रा जाहाथे बर' बिजाबखौ फरायनो आवगायबोयो आरो बर' थुनलाइखौ जौगाखांनायाव हेफाजाब होयो। इयुनाव आङो गांनै बिजाब बेखेवगोन दा बावैनो। गांसेया जाबाय लखिमपुर जिल्लायाव बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मनि दावबायनाय। बियो माने सेकेन्ड इस्यु जागोन। आगोलनिखौ माने एनलार्ज खालामनानै एबा फेदेरनानै बेखौ आङो एसे गोदानै लिरफिननाय जादों आरो बेखौ डिमान्ड खालामगासिनो दं रायजोफ्रा, बेखौ गोख्रै दिहुननांगौ होननानै। बेनिखायनो आङो बेखौ दा प्रिन्टिं जागासिनो दं। आरो गांसेया सुंद'यै बर' थुनलाइनि जारिमिन नैथि खोन्दो, बेखौबो आङो दा बावैनो बेखेवनाय जागोन आरो बे थुनलाइ बिजिरनाय नैथि खोन्दोआ सेकेन्ड सेमिस्टारनि फराय बिजाब जागोन। गय गायग्रा आबादारिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। थाफा नार्सारियाव मोननो हागोन जाखांफु लाइमोनफोरजों बानायजानाय हाजो आरो हायेनावबो गायजानाय अर्गेनिक गय फुलि। थाफा नार्सारियाव अर्गेनिक आदबजों बानायजानाय मोजाङैनो खिलिखांनाय गासै 20,000सो गेरेमसा गय फुलिफोर दं। बारा नङा, फांसेयाव 60 रां होनानैनो नोंथांमोना गय फुलिखौ बायना लांनो हागोन। बुरजा लाङोब्ला खमायनायनि सुबिदाबो मोननो हागोन। थाफा नार्सारिनि गुबै थङा क'क्राझार सहरनि सानजा फारसे थानाय बावखुंग्रि हाजोजों नांजाबनाय हरिनागुरि गामि हाथाइनि साखाथियाव। बे अर्गेनिक गय फुलिफोरखौ लांफैनोब्ला नोंथाङा 8011837272 नङाब्ला 9707460226 जानबुं अनजिमायाव थोंजोङै जगाजग खालामहरनो हागोन।